Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So look for days correction thang na gidang. I'm try doctor no thang na na ise lomzabe thadna ang kaina. Mithi jang hai. So we develop a bit harder jang look look for. Sure. I'm pricing me I'm about earphone line ko hasman chama hanu do minspai. Minspai. Kana naile. Actress man sana maba ampe dancer man sana pa kom dam earphone lain mandeng. Ang Apple ni man kumabai bina. Mana go Apple niklai. Jeng na ear kom dam yan sayu. Jeng ba kom dam ko man lado jeng simin cikune. Oh kena songnanai pas tabing pas hen takai se. Seneba mobile bubai. Zaya nama jeng na kom dam yan sayu matu kai na. Mana go dam niklai ni? Na maju. Tripod. Mai nei जोंना future car नायदो खम दामि earphone लाग्रा आय खम दामि earphone लाग्रानि future car नाय मिथिबाय नुदोना नुवाखै खम दामि earphone लादो होनग्रा नुदोना नुवाखै जोंनि कारिगाव र सेन्देल आं मा गानगोन जदाय सिम्पल खौनो गानलांसै हाय इखौनो गानलांसै नै इखौनो गानगोन आं तो बड़ा बसा मिठी मिठी गल करिए ना मुखिया So लोगोफोर जोङो दिनै ब्रेकफास्ट बो खालामाखै आरो दा फैनानैसो ओंखाम जाफैनोसै मा जाफैनाय जायो नायनोसै मिरामिस जागोन दिनै फ्राइडे ना so let's go everyone जोंजों लोगोसे थौदो आंखौ बेबायदि कमेन्ट खालामबाय थाना दे जाय कमेन्ट खालामो एक्ट्रेसानो बिदिसो सेन्देल गानो एक्ट्रेसानो बिदिसो एयारफन लायो बिदि सबखौनो होनाखै आरोना जाय बिदि कमेन्ट हरबाय थायो बेखौसो होनदों आंखौ बिदि एक्ट्रेस बिदि होननानै कमेन्ट खालामहरबाय थाना एखे रागा जोंखारो आं दाना खोनासंबानाय जाबाय आं एखे न'आव थांनानै मोखां खुख्लाजोबना फैगोन आं मिथिबाय रागा जोंबा सबखौबो होनाखै दे लोगोफोर बे जाय साफा सानै बिदि कमेन्ट खालामबाय थाग्रा दंना बेखौसो होनदों सब फैदो बिदिब्ला आंनि लोगोफोर आंजों लोगोसे मेडिकेलसिम उरि जाय बा गारियावसो दायना नायो माथो आजिखालि हा गारियावसो दायना नायो ओमफ्राय लोगोसे टंलाबो थांनो दंमोन लोगोफोर जोङो दिनैहाय नायनि थांनाय जायोना जाया डक्टरनिफ्राय ओरै डाइरेक्ट ना गारि सार्भिसिंबो खालामदों उदालगुरि थांनो कम्फर्टेबल जायो गारिया समफोर उदालगुरि थांनो लोगोफोर दायो जों टंला सफैबाय टंलायाव गारि सार्भिसिं खालामगोन ओमफ्राय जों नन्दिनिया माबा मोनसे जाना लाग्रोनोसै दा Sudonglah. Dealer pula sana. Oh, phone call division alom. Biar terka jaskan terka roti terka, sampai yang tu saya di ni sambram henai, kau lo zana nge. Selalu gue dengar nang cucu. Anga, mitra roti terka zabai, anga saha biskit sampai roti jangan. Anga upaya roti ke? Kamu kuda balik tu pun. Nah yang ini jangan saya kayak kerja saja. Apa ini? Coba pun kinjam tu. Coba. Kuda. Kayak kerja. Kerlinia no aben karakter apa ya na isu nase so लोगोफोर थिग सिंखा मुखैनानै रुटिखौनो गांब्रै जाबाय आङो गाइखेर साहाजों बेबो ओमफ्राय नै बेहाथ' मालाय टारका जादों ओमफ्राय लोगोसे बिसिनि बेयावहाय एल'भेरा फ्रुट जुस बिराद मोजां मोनसे मोनो टेस्टि थारनि बे बथल फिसाया ओमफ्राय लोगोसे रेड बुल मोनसे लाबाय ओमफ्राय बे जुसखौ लोंनोसै आं नन्दिनियाव फैनानै बे जुसखौ लोंनानै थाङो आरो लोंनो मोजां मोनो कमेन्ट खालाम लोगोफोर आंथ' बिराद मोजां मोनो माबा मोनसे इउनिक ना टेस्टआ मोजांथार
ये देखो खत्म लोगोफोर बेयावनो आरोना गारि माथो लाइन थारबाय नेनांगोन नामा मिथियो ओइ की करबा ऐसा ए सर्विसिंग दिबाइसलो अभी टाइम है रेड बुल की आओ सिके मौनो रेड बुल लोंगोन है ओए बहुत गारि আছে নেকি সার্ভিসিং पेसावले बाद दे মই पिसो राखिम दिनै जोंना जेबो खामानि जाला ना सार्भिसिं जादों ना मा जाखो जेबो जायासै मेडिकेलाव थांनायाबो जाफुङासै सार्भिसिंआव फैनायाबो जाफुङासै नानि दा रिलायन्सआव हाबनि बेयावबो जाखोना जाया मिन्थिया थांनि ओमफ्राय दा टंग्लायावनो मोनसे जायगायाव फैबावबाय बे नर्मेल सार्भिसिं ना मा बेखौनो होनसैनो आरो आंथ' बारा मिन्थियाबो गारिनि बागै आंहा जेबो आइडिया गैया टंग्लायावनो आरोना माबा मोनसे स्कुल बियो जिरायनांसिगोन सियारबो दंना गैया टेक्साखौलाय ग्रां ग्रां करे आरो इलाका तेल दिबागे नै गारिया मा खालामगोन इखो दा थुखैगोन नामा लोगोफोर जाबायनो जोंना गारिया दायो थांनोसै जोङो बहा थांगोन जोङो दा न'आव थांगोन ना बबा हाबलांबावगोन र' एसे फैसा जालायबाय आरो गारिया दायो जों रिलायन्स ट्रेन्सआवनो हाबलां रिलायन्स ट्रेन्स नङा बियो अकल ट्रेन्सल'सो खोमाहाय ना हाबा मोनगोन ना मोना ड्रेसफोर नट हाबना नायनायनि थुलाय गाहायावनो दख'ना दखानबो दं नायलांसै जेन्स फुल खालामलाय नै मालाय डेनिम्सनिसो नायबावलायनो नागिरदों सासेया शार्टखौ माखौथो नायगोन नों गुफुरखौ नायदों नै बे कालारखौ लाजानो लुबैदों नैबे मोनसे कालारानो हा मेरुनखौ नाङा डेनिमनि बावसो मेरुन कालार गाननायनांगौ ना नोङो बेखौ नायनाय मोनथामखौबो ट्राइ खालाम आं नायनि ओमफ्राय जिन्सखौ फसायासै हा बेलेग नायबावना होमबा ना माबायदिखौ नायनो मेरुनखौ मोजांसिन नुदों माथो ए मोननैखौ ट्राइ खालामलाय आं गोदान लाबोना दे जिन्सखौ नै बे कालारा आंनि फेभरेट बार ओरैनावलाय समायदोंहाय बेखौ बेजों अ माय गड लाय आंनि फसायनाय कालार बे नैखौ लानांगोन आइ डोन्ट नो मोजां नुदों ना लोगोफोर नायलाय कमेन्ट खालामलाय लोगोफोर मालाय जि दामि दामि गानोहाय मिथिया डेनिमनि बावसो मोजां नुदों बे मोनसे चइस जाबाय ओमफ्राय बैखौ नायलाय ओइ लाइट कालारखौ नायग्रोलाय नैबेखौ औ बेखौ नाय गारि साबिखौ आंनो हरथ'वामाय गोजानाव थांलाय नङा बां नुवाना गिदिरद्राय नामा बेयो एक्सेलसो लाबोदोंमोन आं बेखौ एसे बिदि गिदिर बेलेग लाबोना मेरुनखौथ' फसायखाबाय ओइ लाइट ब्लुखौ इखौबो ट्राइ खालाम बाट लाइटखौबो खालामग्रा हाँ इसको करो पहले ये मोननैखौ ट्राइ खालामनांगोन एनीवन चल बे मोनसेखौ ना गोसोमसो नुगोन परफेक्ट वान मोजां नुदों दे मिथुना मेरुनजों बे जिन्सआ फाइनाल जाबाय बेखौनो आं बे कालारखौ गानजानो लुबैदोंमोन नोंखौ बिरादनो आं दख'नासो लागोन लोगोफोर गाहायाव दख'ना दखान दंना दख'ना नायनोसै बेजों थांबाय व्हाइटजों थाङो रा बे व्हाइटनि थाखायनोथ' नोंखौ बेखौ लानो थिनदों ओरैनावलाय बेखौबो मोजां नुदों बेजों थांदोंना
गांथाम फाइनल जाबाय लोगोफोर खिन्थु बे गांथामजोंनो खमावबो 10,000 मिथुआ मालाय 10,000 लोगोफोर जाबायहाय मिथुआ थिगसे शपिं खालामबाय ओमफ्राय आं कुर्ता मोननै लाबाय ओमफ्राय लोगोसे मा होनो हिटार मोनबाय जों अफाराव ओमफ्राय गाहायाव नै दख'ना दखान दं हनुमान यार्न स्टोर बेवहाय दख'ना मोनगोन नामा नायनि जोङो सिम्पल मोनसे फाय लोगोफोर सिम्पल खम दामि दख'ना लांनि न'आव थानायाव गाननो थाखाय आरोना नायदों दा गाहायाव सारि पिस लानोसै आं बाइक खालामो ओमफ्राय न'आव थानायाव गाननाय दख'ना बाइक खालामो डेन्जार दख'नायानो भर्ति इ सारि पिसखौ लानोसै लोगोफोर ओमफ्राय न'आव थानायाव गाननो दख'ना आं बाइक खालामो मालाबा एनि टाइम दख'नाजोंनो गोबाबनो थायो थ' फाइनेलि गांब्रै लाबाय दायो फुजानि आगोलावनो गांब्रै लाबोदोंमोन सुजाव लाबाय आरो गांनै आरो दा गांब्रै 10टा गद्रेज 10टासो गद्रेज होबाबो दामनो भर्ति लोगोफोर आंबो टंलायाव दख'ना दखान होनो सानबाय मोनसे मोजां जागोन ना जाया बिदिब्ला जों दायो थांबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय आङो ब्लगखौ बांद्राय फोलावला बेखिनियावनो फोजोबनो नाजानोसै माने फोजोबनोसै आरो लोगोफोर ओह स' गरम बिदिब्ला जों ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै ना मिथु नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनजों थाबैनो लागोन ओमफ्राय मा लाखो जोङो बेखौहाय मिथुआ गावनि ब्लगाव खिथासिगोन स' मिथुनि ब्लगाव नायबानो जाबाय ओमफ्राय आंनि बे ब्लगखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनजों बाय बाय मिथु बाय बाय